NC सारनो गो बेक मा मनखा हाय कारण जों बिधान सभा बनो बुद रय पास खायरखा बो जोंनो तिनि एलाकानो कोनो उन्नयन खाया ओ खाया जोंनो फाइबि नाय फैया आइन बांगनि बो तिनि आरो फाइखा एलमान तिनि एलाकानि जनसाधारण बनो जले जागै गो बेक फ्लेग पसन पैना ना दिनै NC सार बो जाब फाइमानि आरो ब्लक बखरि हल मिटिं खायना फाइमान बंग बदल इंगै नरक तिनि जे नरक जे गो बेक ने रख नरक बो पार्टी हेके बो बा नरक साबो तिनि बो मा थानिंगै नरक बो मा नायखे तेरब्रा मा थानिंगै नरक तिफ्रा मा थानिंगै तिनि NC सारनो जों गो बेक ताइतम तामुलायखा कुनु तंगिया बनो आरो मिटिं मा खाया ताखो जाते सार NC था थांगा ना ताखुन दं थांखाबो थांबायखा गताबो के पार्टी मंगले बो बाहाय सलितों निरल दा सलितों ना बो हाय तुंखाय पार्टी मंगले कोनो चले ताबो निरल नसस्त नखा कोनो बुलाय तावलाय दा बुंलिया सानति सिस्ट्रिनो दार मुके आनि बुं परम बेल जमा
ताबनो सकबाय द्रप एक्चुअली चिनी आरो मेसेज सकबाय क्या और चिनी एनसी सार फाइनाल हिनि खोनावै जों बर' रक और लास्ट दिके जों फाइ सकबाय क्या बर' आरो पाब्लिक रक गेदारिं खाय ब्लेक फ्लेग खुनु गहनि जनो साहरो ओमफ्राय जोंनि बर' रक जनो फर्म खायखा जों साका जों थाङै दङ नागिरन बर' साबो साबो गमो कुनो एमन पाब्लिक रक ताम सेमिया बर' ताम नङा जों खायखा बर' खाय जों तो जोंनि पार्टी हयते एमन कुनो खोरै जों आमनो चुप जाजागिया प्लास आं जे आरो नुगमानि बा खोनाफायमानि गंखाय जोंनि मिनिस्टार साहबनो बर' तामनि सानाय बर' गोबांमा समय बर'नो माइ आंखा इंखाय बर' अनेक समय एमबियावनो आसा दंमानि कामति खाय बर' सालायो ताखौ जों फाय तो खोनाबोदो बर'नो जोंनि सिनियर मिटिं आइपिएफ नि मिटिं हिसाबाव ओमफ्राय सोर जों एसडिपि संखा ओमफ्राय बर'नि सार कोभिड-19 जर'गो गम हाय गेदारिं रक बाहायके किसुमान बसाव मिटिं पारमिशन कुनो खोरै जों साइमिया सडनलि हम हादों खाम दिखे सालायता ब्र ओमफ्राय जों बुबाग्रा जनो फन खायखा ओमफ्राय जों बर' खाय सकबायखा ओमफ्राय देन आबो जोनायमोन के सिचुएशन कंट्रोल नंखा बर' खोरैखा जों लिस्ट रक खायखा बर' थैंक यू जे हमानि पकरै जों एरिया गासै जों आरो ठीक माने आगम दिन होय ताइतां हामबाय केबोनि साग्राबा दुकुमार आबार खबर पार्टी नंगौ दा आमफले जों मानिया आमफले कुनु माया खसामि आबिसिन ताम थंगा से नाय मानाय गानायता